Hello लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअहाय नोंथांमोन बयखौबो आंनि रश्मिनारि डिउटि चेनेल फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय ओमफ्रायहाय दिनै बिराद खस्थ आरोना दिनैहाय कारेन्टआनो गैया ओमफ्रायहाय मा होनो कारेन्टआनो थांबाय आरोना दहाय दंमोन आरो ओमफ्रायहाय स बिदिब्ला जेरैखि जायाबाबो खोमसि खोमलावबाबो स जोङो बिदिनो खननोसै ओमफ्रायहाय स नोंथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामथारदो आरो गोदानफ्रा हाजासे साबस्क्राइब खालामदो आरोना ओमफ्रायहाय बे गाना मा होनो सुजुगिरिया सोर जों बारा मोजाङै मिथिया ओमफ्रायहाय सोरबाफोर बे सुजुगिरिनि नामखौ मिथियोब्ला कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर अननानै ओमफ्रायहाय बिमा बिफाफोरनि गान नालाय बियो बिनिखायनो बिफाफोरनि थाखाय बे गानखौ खननो आखायाव लाबाय आरोना जोङो स मिस्टेकफोर जायोबा अननानै निमाहा खालामबानो जाबाय आरो बिदिबा जों गान खननायखौ स्टार्ट खालामनोसै आयं सासे दं दा फैयाखै स्टार्ट खालामथ'वा आयं सासे फैबासो स्टार्ट खालामगोन ना मा होनो आयं फैगौ गरमबाय आयं जाबाय फैद' खोमसि जाबायना लोगोफोर मानसिखौ सिनायाबाबो एसे गान खननायनि आवाजखौल' खोनासंबानो जाबाय आरोना फैद'
जिउनि दोंसे माला बे नोंनि जिउनि समायना बे नोंनि जिउनि दोंसे माला खोनासंदो जोबोद अखा आरो बारबो फैगौ लोगोफोर स' बिदिबा जोङो दिनैनि गान खननायखौ बेयावनो दोनथ'बाय थेंक इउ स' माच जोंनि गान खननायखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गुड नाइट बाय गुड नाइट